आलाय मैयानिफ्राय नायहैबाय दुदांजोंसो हाबावो माहाजोन बिजामादैखौसो मोनबावनोसै दुदां बाहाय थाखा फैसाखौल' थाब जगार खालामदो फाग्लिफोर नै फाग्ला सिलथाय दंफां फानना फैसा बुरजा बुथुमखा फैगौ फागुन दानाव आंनाव खाफायगोन फाग्ला गुरहं हेलो फ्रेंड्स बिथां जोंदाव बड'सानि डाइरेक्टआव बानायजानाय बड' फिल्म हाग्रामायाव जिनाहारिया सेलेक्टेड जादोंमोन इन्डियान पनरमा 1995 27 इंटरनेशनल फिल्म फेस्टिवल ऑफ इंडिया न्यू दिल्लीआव बेनिफ्राय राजात कमल नेशनल फिल्म एवार्ड मोननो हादोंमोन 1996 आव बेस्ट फिल्म ऑन एनवायरनमेंट बे फिल्मखौ नोंथांमोना नायनोब्ला आबुङै नायनोब्ला निउबो एप्सखौ इनस्टल खालामनांगोन प्ले स्टोराव दा प्ले स्टोराव नोंथांमोना थाङोब्ला निउबो सार्च खालामनानै बेबायदि गोदान लग' नुगोन निउबो गाहायाव मुरुंसा लिरनाय नोंथांमोना बेखौ इनस्टल खालामनानै लानांगोन दा माबोरैहाय एटिएमजों नायो आरो गुगल पेजों नायो बेनि सोमोन्दै आं भिडिअ बानायखानाय दङ आंनि डिसक्रिप्शन लिंकआव होनाय जादों नोंथांमोना थांनानै नायहैनो हागोन बे फिल्मखौ निउबो एप्सआव 2022 नि 5 मार्चआव रिलिज खालामनाय जागोन